खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ कार्बि गोरोबथा। सीएम तुलिराम ब्रह्मआ गावखुंथाय थामान होनाय खान्थिखौ गोख्रै खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिनि आखाइ होनो खावलायदों। भारतारि संबिजिरनि दफा 244A बायदियै मोनसे गावखुंथायारि रायजो गायसननायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान, फ'राम फर हिल्स अट'नमास स्टेट मुभमेन्ट एलायन्स, जाय मोन 21 आफादफोरनि मोनसे गोरोबलायनाय, बृहस्पतिबाराव गुवाहाटीआव जथुमदोंमोन। थान्दै हान्जाखौ कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा डक्टर तुलिराम ब्रह्मआ दैदेनदोंमोन। बिथांमोनहा मोनसे गावखुंथायारि रायजोनि थाखाय गावसोरनि गोबाव समनि दाबि आरो 2021 मायथाइनि कार्बि गोजोन गोरोबथा मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ आबुङै मावफुंनो थाखाय गोख्रै राहा लानो खावलायनानै मोनसे गुवार बिसम बिलाइ गथायदोंमोन। सावरायनायनि समाव गिबि मन्थ्रि शर्माया हान्जाखौ खोथा होदोंमोन दि बिथाङा थाबैनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों गावसोरनि गाहाय दाबिफोरनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे सावरायनायनि राहा खालामगोन। बिथाङा दानथामनि गेजेराव मिरु आसाम सोरखार आरो हाजोआरि ओनसोलफोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव 3 खनायारि सावरायनाय जागायनो खोथा होदोंमोन। सावरायजानाय गाहाय आयदाफोरनि मादाव जौगाथाय आरो फोनांजाबनायखौ बांहोनो थाखाय कार्बि आंलंआव जानो गोनां बिरखं गाथोन, KASC ओनसोलनि बायजोआव थाग्राफोरनि थाखाय मोनसे कार्बि वेलफेयार काउन्सिल गायसननाय आरो कार्बि रावखौ नेमखान्थियारियै गनायथि होनाय। रायजोआ कार्बिखौ लोगो मावख'आरि राव महरै मुं होनो थाखाय मोनसे नेमखान्थियारि थांखिखौ नेगासिनो दं। थान्दै हान्जायाव महामहिम लंसिं रंहां, दोरोङारि कार्बि राजा, MP अमर सिंह तीज, MLA दरसिं रंहां, KACनि मावफुं सोद्रोमाफोर, बारग' MP आरो CEM डक्टर जयन्त रंपि आरो बारग' CEM जडसनबो दंमोन। DGP हरमीत सिंह, गाहाय नेहाथारि बिश्व समल आरो ADGP हिरेन चन्द्र नाथजों लोगोसे आसामनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो नुजाथिदोंमोन। नैथि खौराङाव दङ जाग्रा आदारनि पयजनिंनि सन्देहआव सनितपुराव सानै सुबुंनि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथायाव मोनसे नखरनि सानै सोद्रोमा, सासे 53 बोसोर बैसोनि आइजो आरो बिनि 9 बोसोर बैसोनि फिसौजोआ आसामनि सनितपुर जिल्लायाव जाग्रा आदारनि बिस गोनां जानायनि जाहोनाव जिउ गोमायो। थैनायफोरनि सिनायथिखौ निरुपमा देवी आरो बिथांनि फिसौजो दीक्षिता महरै खालामनाय जादों। खौरां मोन्नाय बायदिब्ला बिथांमोनहा समबाराव फुंनि जानायाव न'आव बानायनाय फिथा जाखांनायनि उनाव बेराम जायो। सनितपुरनि डिपुटि कमिशनार अंकुर भरालीनि बायदिब्ला निरुपमा देवीआ जानायनि दान्दिसे उनावनो लोमजानो हमदोंमोन आरो मंगलबारखालि बिथांखौ बासेरिया स्टेट डिस्पेन्सेरियाव लांनाय जादोंमोन। बिथांखौ हाइप'ग्लाइसेमिया हमदांनो हादोंमोन आरो बिथांखौ तेजपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जादोंमोन। फाहामथायनि उनाव हगारनाय जादोंमोनब्लाबो बिथांजोनि थासारिया गाज्रिसिन जादोंमोन आरो बुधबारनि मोनायाव बिथांजोआ रुंसारि जादोंमोन। देहा फाहामगिरिफोरा थैनायनि जाहोन महरै गोब्राब आन्त्रा हेंथा आरो सेप्टिसिमियाखौ मुंख'दोंमोन। बे एखे सानावनो लाइमोन दीक्षिताया थाद'नाय गैयै गोबानो हमदोंमोन। बिथांजोखौ गिबियाव बासेरिया डिस्पेन्सेरियाव थिसननाय जादोंमोन आरो उनाव आरोबाव जोथोन लानो थाखाय गुवाहाटीआव दैथायहरनाय जादोंमोन। दुखुनि बाथ्रा दि बिथांजोआ लामायावनो जिउ गोमायो। खौसे बेराम नायदिंनाय हाबाफारि IDSP आरो डिस्पेन्सेरिनि सावस्रि मावख'गिरिफोरा नायबिजिरनायनि थाखाय बृहस्पतिबाराव नखरनि न'आव थांदोंमोन। बिथांमोनहा आनजादसालियाव आनजाद नायनो थाखाय माइरं आरो दैनि नमुनाफोर बुथुमदोंमोन। बिबानगिरिफोरा दायो सन्देह गोनां बिस गोनां जाहोननि गुबै जाहोनखौ रोखा खालामनो आनजादनि फिथायखौ नेगासिनो दं। थामथि खौराङाव दङ उदांस्रि साननि सिगां गुवाहाटी रेलवे स्टेशनाव हाथियार जब्द'। गुवाहाटी रेलवे स्टेशनाव गिख्रंथाव हाथियार बोखांदों, मेजर सिकिउरिटि एलार्टखौ बोखारदों। मोनसे गेदेर रैखाथिनि जाफुंसारनायाव सोरखारि रेलवे पुलिस GRPआ उदांस्रि साननि माखासे सप्ता सिगां गुवाहाटीनि पल्टन बाजार रेलवे स्टेशनाव गोबां आयेन बेरेखा हाथियारफोर बोखांनो हादोंमोन।
मोनसे सरासनस्रा नायबिजिरनायनि समाव जिआरपिनि मावथिफोरा सासे लाइमोननि खाथियाव गंथाम 7.65 mm पिस्तल आरो मोनद' मेगजिन दोनखोमानाय मोनदोंमोन, जाय बिसोरखौ सोहोराव दैथायहरनो नाजादोंमोन। बिहारनि गुल्ल कुमार मुंनि दायनिगिरिखौ गोख्रैनो खानाय जादोंमोन। बिथाङा दा पुलिसनि आवथायाव दं आरो बांसिन गुदि खिथानि थाखाय सोंथि खालामगासिनो दं। जब्दआ 15 आगस्तनि सिगां जाथावना खैफोदफोरनि सायाव गोब्राब जिंगा सिखांदों। मावख'आरिफोरा फोथायो दि सिखाव फालांगिनि नाजानायनि आन्दोआव मोनसे गिदिर नेटवर्क थानो हागौ आरो हाथियारफोरनि गुदि आरो थांखिजानाय थांखिफोरखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा जिआरपि हान्जाखौ बिसोरनि गोख्रै मावनायनि थाखाय बाख्नायदोंमोन आरो बेखौ बे गोसो गोनां समाव रायजो-राजानि रैखाथिखौ रोखा खालामनायाव मोनसे गोनांथार आगान होनना बुंदोंमोन। ब्रैथि खौरांआव दङ नयन निलिमखौ बड'फा रेइनब' जांख्रिथाय मिशननि ब्रान्ड एम्बासाडर मुं होनाय जादों। मुंदांखा असमिया फावखुंगुर आरो मेथाइ रोजाबगिरि नयन निलिमखौ बिटिआर सोरखारनि सिङाव थानाय मोनसे मैखोम जौगालु हाबाफारि बड'फा रेइनब' जांख्रिथाय मिशननि ब्रेन्ड एम्बासाडर महरै मावख'आरि महरै थिसननाय जादों। बिटिआरनि जौगानाय, हारिमु आरो सोरबिथिं दावबायनायखौ साबसिन जौगाहोनो थाखाय रायजो-राजानि दाबिनि उनाव होनाय बे थिसनथायखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा आरो बिआरआरएमनि मासिगिरि डि बर'आ फोसावनाय मोनसे मावख'आरि बिथोननि गेजेरजों रोखा खालामनाय जादोंमोन। निलिमनि हाबा मावनाया 1 जुन 2025 मायथाइनिफ्राय जागायगोन आरो 3 बोसोरसिम सोलिबाय थागोन। बिथाङा मोनसे मानिजाथाव बिफावआव हाबा मावगोन नाथाय गावनि मावख'आरि हाबाफोरनि थाखाय दावबायनाय आरो सानफ्रोमबोनि बान्था मोनगोन। बिआरआरएमआ बिटिआरआव अरायथा जौगाथायनि सायाव नोजोर होनाय मोनसे गाहाय मिशन, जर'खायै आबाद, हारिमुआरि उनमोनथाय आरो सोरबिथिं दावबायथाय बायदि बिथिङाव। नयन निलिम बायदि मुंदांखा सुबुंनि बाहागो लाफानाया बांसिन गोसो होगोन आरो बे मिशनखौ लाइमोनफोर आरो सरासनस्रा सुबुंफोरजों फोनांजाबगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे मिशनखौ गोदान दिहुनथाय आरो थाफादेरनाय जौगानायनि गेजेरजों ओनसोलखौ जौगाहोनायनि थांखिजों उदालगुरिजों लोगोसे बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव मावफुंनाय जादों। बाथि खौरांआव दङ मणिपुराव गोबां बिबांनि जौ हमदों। आसाम राइफल्सआ नसुंसेनि रायजो मणिपुराव होबथाजानाय ड्राग्सनि बेरेखायै मोनसे हाबाफारियाव गोबां बिबांनि हेर'इन जब्द खालामो। जर'खा फोरमायथिनि सायाव बिथा खालामनानै मणिपुरनि न'नाइ जिल्लानि तुपुल ओनसोलाव मोनसे सिग्रोमनायनि समाव आसाम राइफल्सआ 196 हेर'इन पेकेटफोरखौ जब्द खालामदोंमोन। मख'जाथाव दि हेर'इनखौ मोन 196 साबोननि बाक्सुआव जब्द खालामनाय जादोंमोन। आसाम राइफल्सनि सुलुङा बेखौबो बुंदोंमोन दि जब्द खालामनाय हेर'इननि बेसेना गोसोम हाथायाव गोबां कौटि रां जागोन। आसाम राइफल्सआ बन्द खालामनाय ड्राग्स फालांगिनि खालामनायनि दायाव सानै सिखाव फालांगिरिफोरखौ खायो आरो बिसोरखौ जायगानि पुलिस थानायाव गथायना होयो। बे समावनो आसामनि राइफलफोरा मणिपुरनि जिरिबाम जिल्लानि लाइनग'फक'पि ओनसोलाव सिग्रोमनायनि समाव 1.80 बक्सा हादोरारि जौ जब्द खालामो। जब्द खालामनाय जौनि बेसेना 15 लाख रां। आसाम राइफल्सआ आयेन बेरेखा जौनि फालांगि खालामनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। द'थि खौरांआव दङ आसामनि साहा बागान ओनसोलाव गं 80 गोदान मडेल फरायसालि बेखेवनो सानथांखि। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बै जायगाफोराव गं 80 गोदान मडेल फरायसालि गायसननो फोसावदों, जेराव साहानि आबाद मावनाय जायो। बे फरायसालिफोराव स्मार्ट थाखो खथाफोर थागोन आरो थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय सानजौफुनि आदार जगायगोन। रायजोआ गं 80 साहा बागानफोराव गं 200 मडेल फरायसालि गायसननो थांखि लादों। आथिखालाव 2022 मायथाइनिफ्राय गं 118 फरायसालिफोरा सोलिगासिनो दं। सोरखारनि थांखिया सोलोंथाइनि गुनखौ बांहोनाय आरो फरायसालि नागारनायनि हारखौ बाङाइ खालामनाय। शर्माया साबसिन सुबुं समाजारि गोरोबलायनायखौ बांहोनो थाखाय गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोरखौ साहा बागाननि फरायसालिफोराव थांनो थुलुंगा होनायनि गोनांथिनि सायावबो गोसो होदोंमोन। सोरखारा थाखो 6 निफ्राय जागायजेननाय फरायसाफोरनो साइकेल जगायगोन आरो फुंनि जाग्रा आदार आरो सावस्रि आनजादबो होगोन। बेजों लोगोसे बिथाङा 57 आदर्श बिद्यालयफोरनि दिन्थिफुंनायखौ नायबिजिरदोंमोन आरो मडेल फरायसालिफोराव बिएड फरायसाफोरनि थाखाय बोसोरसेनि फोरोंथाय हाबाफारि थांखि दैखांदोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।